बेसेबांबा गिदिर दै देरदों। नै बिदि देरफेराखैमोन। एकदम गलि सलि फख्रि सख्रि सेस दिनै। जोंनिया बारा लोमासै आरो नायलाय मासे गिदिर। नै जोंनावबो एसे लोमहांदों फख्रियाव खोथेबाय। नायलाय गलियावबो नै बै माइ बारियाव नाहर, बे माइआ बिराद गोजौ गोजौ आरो ओरैबायदि दै जादों माने माइखौनो लोमजोबदों माने। नाहरलाय दुब्लियानो माइ सब दैजोंनो बुंजोबदों आरो माइ गोजौ गोजौखाय नुबावाखै। नै आदैसो जाखायो जोंनि न' सेराव लामायावनो। बेसेबांबा गिदिर जोंना देरसिन सावन मास लासिम देरबाय खोमा। न'आवबो बिदि आरो नै बे जोंनि न' सेरनि न'खरसेनि सेस फख्रिया बिसिनाथ' लोमजोबखादों गासिबो। सेस ना हगारदोंमोन, गंथाम दं बेयाव फख्रिया सेस गंथामबो उसिलांजोब्बाय आरो नायाबा थांखोना माखो सेस।